थास' आथिंजों नाजों जा गोथाव जाखागोन। थास' आथिंखौ एवग्रोबाय, हालदै होबाय, संख्रिखौबो होनोसै, जाबाय। आलु गोरान होनोसै, जारि होआबा थास'आ मानो नालाय जारि होनोसै एसे। दै गुदुं एसे होनोसै, गुदुं होआबाथ' मानोबा। नाखौबो होफानोसै। मोनखाबाय, नाया मोदोमसोगारदो। ओंखाम खुरनोसै, ओंखाम लायनि। गोथावथार ना ओंखाम लुगैसोगारबाय। नायाबो जि आराम आरामखा, बोथियालाय, सिंग्रालाय, थुरिलाय। जि बुरजा जाखागोन आं दिनै। थास' आथिंजों नाजों। गोथावथार जाखादों, सारायसेखौ जाजोबनो बावलाबाय आं। नायाबो फुरैसेबाव। लोगोआबो लुगैसोगारदों आंना।